guys, नोंथांमोनखौ आंनि बिरदास नार्जारि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामना होदो। सुबुं नों बाइबेलनि बाथ्राखौ नेवसियै नेवसियै थांगोन नों बबे पापनि रुगुंसिम। सुबुं नों बाइबेलनि बाथ्राखौ नेवसियै नेवसियै थांगोन नों बबे पापनि रुगुंसिम। सुबुं नों बाइबेलनि बाथ्राखौ बाइबेलाव बुंनाय बादि गारसोमजागोन नोरोगा। बाइबेलाव बुंनाय बायदि थांनांगोन नोरोगा। बाइबेलाव बुंनाय बायदि गारसोमजागोन नोरोगा। बाइबेलाव बुंनाय बायदि थांनांगोन नोरोगा। गाबख्रावनांगोन थाङोब्ला खोमसिया गाबख्रावनांगोन गन्दकनि गेजेराव थांनांगोन नोंबो। सैनांनाय नोरोगा गाबख्रावनांगोन गन्दकनि गेजेराव। सुबुं नों बाइबेलनि बाथ्राखौ जिउआव सिरि मोनदोनो जिसुजों थांफानो सोरगोआव। जिसुजों थांफानो मोनब्लासो खुसिनि देंखोआ रिंखांफिनगोन। जिउआव सिरि मोननो नों जिसुजों थांफानो सोरगोआव। जिसुजों थांफानो मोनब्लासो खुसिनि देंखोआ रिंखांफिनगोन। सुबुं नों बाइबेलनि बाथ्राखौ नेवसियै नेवसियै थांगोन नों बबे पापनि रुगुंसिम। सुबुं नों बाइबेलनि बाथ्राखौ